बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव आं धनजिउ रामजिरा फिन नोंथांमोननि सेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दिनै आं नोंथांमोननो बुंनो सानदों बलिउडनि सुपारस्टार अजय देवगाननि बिफा बिरु देवगान बिथांनि बागै एसे बुंनो आं सानदों। बिरु देवगाना बे बुहुमाव गैला। बिथाङा 27 मे 2019 मायथाइयाव हस्पिटालाव गावनि जोबथा जिउखौ होनो गोनां जादोंमोन। बिथाङा थैबाय। बिथाङा सासे बलिउडनि स्टान्ट एक्शन डाइरेक्टरमोन। बिथाङा प्राय 80निबो बारा हिन्दी फिल्माव स्टान्ट एक्शन डाइरेक्टर हिसाबै खामानि मावदोंमोन। बिथाङा बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे डाइरेक्टरमोन। बिथाङा जे एक्शन डाइरेक्टरल' बे नङा, बिथाङा एक्टरमोनबो। जेरैबायदि क्रान्ति फिल्म, सर' फिल्म बायदियाव बिथाङा एक्टरमोनबो। बिथांनि थैनायाव गोबां बलिउडनि एक्टरफोरा फैदोंमोन। शाहरुख खान, सलमान खान, सानी देओल, बबी देओल, अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन बिथांमोना फैनानै बिथांनि फिसाज्ला अजय देवगानखौ हेफाजाब होफैदोंमोन। बिथाङा सासे जोबोर मुंदांखा स्टान्टारमोन। गोबां डेन्जार स्टान्टफोरखौ एक्टरफोरनि दारा बिथाङा हामहोदोंमोन, जेबो प्रब्लेम गैयालाफैनो। बिथांनि मोनसे स्ट'रि बुंनायदों आङो। बिथाङा मुम्बाइआव बोरै सफैखो। जेब्ला बिरु देवगाना 16 बोसोर बैसोमोन, अब्ला बिथाङा पान्जाबनिफ्राय, बिथांनि जोनोमा पान्जाबावमोन, पान्जाबनि अमृतसरमोन। पान्जाबनिफ्राय मुम्बाइआव फिल्मनि खामानि मावनो होननानै फैदोंमोन। ट्रेनजों फैदोंमोन। बिथांनि लोगोफोरजों, खायसे लोगोफोरजों ट्रेनाव फैदोंमोन। नाथाय ट्रेनाव फैनाय समाव बिथाङा रेलनि टिकेट दानाखैमोन। रेलनि टिकेट दानैनि थाखाय टिटिआ बिथांमोनखौ हमदोंमोन। बिरु देवगानखौ हमदोंमोन, बिथांनि लोगोखौबो हमदोंमोन। हमनानै प्राय 7 सान जेलाव दोनदोंमोन। जेलनिफ्राय ओंखारनायनि उनाव बिथांनि लोगोफोरा 7 साननि उनाव जेलनिफ्राय ओंखारबाय। ओंखारनायनि उनाव बिथांनि लोगोफोरा अमृतसराव थांफिननोसै गिनानै बेयाव थाला होननानै। नाथाय बिरु देवगाना बम्बाइआव जा थांखि लानानै फैदों बेखौ मावफुंथारगोन होननानै बिथाङा थांफिनासै। बिथाङा गारि सुग्रा खामानि मावनोसै, कारपेन्टार हिसाबै खामानि मावनोसै। बेफोरबायदिनो बिथाङा लासै लासै फिल्म इन्डास्ट्रियाव जायगा मोननायसै। बिथांनि मोनसे गिदिर थांखि दंमोन, बेनो जाबाय गावनि फिसाज्ला अजय देवगानखौ बलिउडनि एक्टर बानायथारगोन होननानै, खालामथारगोन होननानै मोनसे गिदिर थांखि दंमोन। बे थांखि हिसाबै बिथाङा गावनि फिसाज्ला अजय देवगानखौ सासे फेमास एक्टर हिसाबै बलिउडआव स्टाब्लिश खालामनानै होनो हाबाय। बिथाङा जायखिजायानो जा, बिथांनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट्स खालाम। नोंथांमोना आंनि जा बड'लेण्ड टाइगार चेनेल बेनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो, अब्ला नोंथांमोना आंनि गोदान मोनफ्रोमबो भिडिअखौ दसे समनि गेजेरावनो मोनगोन। गोजोन्थों।